गिबियावनो नोंथांमोननि बे चेनेलनि नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। लोगोसे साफ्रोम बुलि बाथौ सिबियारि रायजो राजा भक्तफोरनिसिम आंनि मोनाबिलिनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय। दा नैबे थाइगिरगुरि गामिया गासै गं 27 न'खरजों दिनैनि बे खेराइ जारिमिनारि मोनसे सोमोन्दो थानाय खेराइ फोरबो खुंदों। दा बेयावहाय मोनस्रि बर' होननाय सासे दौदिनिया गिबि खेराइजेनदों। दा बेयावहाय आंखौ आलासि हिसाबै लिंहरदों। दा खेराइखौ जोंनि बर'फोरा दिनैनि नङा, जों मिथिस'यै समनिफ्रायनो खेराइबोदों आरो मिथिगौ खेराइखौ न'खरनि गावनि आरो समाजनि मुक्ति जै आरो सान्तिनि होनाय जायो। गामियाव जाहाथे सुखियै थांनानै थानो हायो, समाजनि गेजेराव अनलायनाया फैयो, संसारखौ धोरोमनि गेजेरजों जाहाथे समायनायै रायजो जानो हायो। बे हिसाबै जोंनि बर'फोरा सिबिबोदों। बे असिलायैनो दिनैबो बेखौ सिबिदों आरो बियो एसे थाइगिरगुरिया बेखौ आलादा रोखोमै खुंनाय जादों। मानो होनबा बियो मोनसे जारिमिनारि जों सोमोन्दो थानाय। बुंनो थाङोब्ला जारिमिन हिसाबै मोनस्रिया बाथौ धोरोमखौ सिबिदों आरो बर' हिसाबै दिल्लीयाव बिथाङा खेराइ हैजेननाय बिगथि दौदिनि। दा बर' हारिखौ सिबिदों धोरोमनि गेजेरजों। बे हिसाबै आङो बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। गिबियावनो मिडिया फंबायखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय आरो अननाय जासिबाय। दिनैनि नैबे मोनाबिलि समनि गोथार बुब्लियाव थाइगिरगुरि गामिया जे खेराइ फोरबो खुंनो नागिरदों, बे खेराइ फोरबोआ जोंनि गोदो गोदाय जों मिन्थिहायै समनिफ्रायनो आबै आबौमोनहा खुंबोनाय। बेखौ जों दिनैसिमबो आरो जेब्लायबो खुंलांबाय थागोन। बे खेराइ फोरबोआनो जोंनि बर' जाथिनि मोनसे सिनायथि। जों खेराइ होनोबानो बर' हारि होननानै मिन्थियो। बे खेराइनिफ्रायनो जोंनि हारिनि दामनाय देनाय रिंगु दामसाफोरखौ जों मोनथियो आरो जोंनि बे मोसानाय मुसुरनाया जोंनि बे बुलि बाथौ खेराइनिफ्रायनो फैनाय होननानै आं मिथिनो हायो। थाइगिरगुरि गामियाव बिस्रा मोनसे जारिमिन दङ आंनि मिन्थिनायाव। गोदो बे गामिनिफ्रायनो सासे देवसि दङमोन। बिनि मुङा मोनस्रि बर'। बिथाङानो बे गामियाव खेराइग्रोदों आरो बिसिनि जारिमिनाव गामिनि आबै आबौफोरनिफ्राय लिरनाय थालांनाय बायदिबा बे मोनस्रि देवसियानो गोदो जोंनि बे बर'नि रुपनाथ ब्रह्मआ जेब्ला मन्थ्रि जादोंमोन, बे समाव बै दिल्लीयावहाय बिथाङानो मोसाहैदोंमोन, खेराइ हैदोंमोन आरो ख्रिस्टिबो मोसाहैदोंमोन होननानै मिन्थियो। दा बिथांनि जारिमिनखौ बुंनांगौबा गोलाव जायो। बेखौ जों लिरनानैसो बिथांनि जारिमिनखौ फोरमायनो हागोन आरो आं बै समनि बे बिथांखौ दिनैनि नैबे थानसालियाव फैनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरदों। आरो नैबे खेराइसालियाव 5 बोसोर नैबे आफा बोराइ बाथौनि थानसालिखौ जेब्ला गोदानै गायसननानै बेखेवदोंमोन, बे समाव आंनो नुजाफैदोंमोन। दिनै जों 5 बोसोर जाबाय। बे 5 बोसोराव जोंनि ओंथि गोनां थत्तजों आं मिलायनाय बायदि मोनदों। जेरै जोंनि बाथौआ बान्दोबा, सिजौआ गरंबा,
थाइगिर बिखङा खङा खंबा होननाय आंबो 5 बोसोराव दिनै मोनाबिलि समाव बहाय बे थानसालियावनो नुजाफैनो मोननानै आंनि गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनहा जे जोंनि बे धोरोमखौ नागाराखै रुजु रुमुयै ग्रों ग्रोङै खुंबोबाय थादों। मोनसेल' गामि ना जिजु थाइगिरगुरि दरसेल' गामिया जे दिनै जोंखौ हांख्राय हरनानै लाबोदों आं बे गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद खुसि मोनदों आरो आंनि खुलुमनायखौ जासिदों। आं बेखौनो खावलायगोन जे दिनैनि नैबे खेराइ फोरबोआव नुजाफैनायाव जोंनि खना खनला जोंनि आसाम रायजोआव जेसेबांखि जायगा थाया मानो जेसेबां बर' माहारि दङ बिथांमोनहाबो नैबे थाइगिरगुरि बायदि मोनफ्रोमबो गामियानो जाहाथे जोंनि बे खेराइ फोरबोखौ खुङो गाजा गोमजायैनो जोंनि धोरोमखौ फालिलांबाय थायो आरो गोजौआव जों फोजौलांनो हायो बेनो आंनि फोरमायहरनाय।